खुलुमबाय आङो सानुकेमफ्राय आं बाक्सानि आं दा बर्तमान दं उदालगुरियाव थायो भारा न'आव आरो बे दखानखौ आं खुलिदों भैरबकुन्दनि अरुणाचलनि बे बालिमुआवहाय खुलिनाय जादों दखानखौ दाखालिसो 4 तारिखआवहाय खुलिदों दाथ' बर्तमान गोबां नोंथांमोना जायफोरा बर'नि खायद जानो लुगैयो फैसा होनानै बयबोथ' मोजां बुस्थुखौसो जानो लुगैखायो नालाय जोंनि बर'नि फेभरेट बुङोब्ला नारजि सबायजों साम' मैसो गोरान एम्फौ लाथा बायदि बायदि बिदिनो मोननो हाजोबगोन आरो बिथांमोना नोंथांमोननो जोङो 1 किल'मिटारसिम जोङो अनलाइन फ्रि हैगोन हैगोन आरो ना माने चार्ज लानाय जानाय नङा आरो 1 किल'मिटार बारबासो जोङो चार्जखौहाय लानाय जागोन नोंथांमोना गोसोबायदि जानो गोसोबायदि नोंथांमोना बिहरनानै जानो हागोन आरो जा बहाय नोंथांनि जिहेतु इसिङाव एबा हटेलाव साबेसे मावग्रा दं मावग्रायाथ' आंना बर्तमान दा बाजैखौ लाफायोबाथ' साब्रैयानो जायो बर्तमान बाजैयाबो मावफागासिनो दङ दा आं बिदिनो एसे मोजां मानसिबो नागिरबाय दङ माने पारफेक्ट रोंजोबनाय आरो ना हारसिङैनो कन्ट्रल खालामनो हानाय दा जोंहा बिनानाव दङ नै फंबाय सानै दङ बिसोरबो ससियेल मिडियायावनो ओंखारो बयबो सिनायो बिसोरखौ ओरैनो थास्लायस्लाय होननानै आं लाखिना दोनबाय आरो आङो बिदि माने बाराद्राय मानसि थायोब्ला फेमिलिफोर फैयोब्ला माने बेयावहाय फज'नाय जाया माने पिकनिक स्पटसिम थिनहरनानैहाय जोङो बुस्थुफोरखौहाय जानाय लोंनायफोरखौ जों होयो आरो बिसिम बिदि आरो ओमफ्राय आरो सोरबा बारसेल बांसिनसो लांखायो माखासे अखा हाबाल'सो जिरायनाय जायो केबिनबो दंखायो केबिनावबो फेमिलिफोर फैबाथाय बेयाव सेफटिलि जानो हागोन आरो ना पार्सेलखौ मोननो थाखाय नोंथांनि जानबुङा 600026969028 गोथांबो मोनो नामा नोंथांनि दखानाव गोथांखौ माने लाबोखालि जुदि फैयोब्ला गोथांखौ मोनजानो हागोन आरो फोरानना दोननाय जायो बाखिखौहाय जों ओरैनो जेनेबा नर्मेलि दिनै नोंथांनि डिशआ मा डिश दं थालि होनोब्ला मा थालि मोनो थालियाथ' बर्तमान जोङो माने बानायना दोनखाया अर्डार खालामग्रोनांगोन माने 2 घन्टा 3 घन्टानि बिदि आरो नेना जानांगोन सोरबा जानो लुबैयोबा मोनगोन ना मोना ओंखाम उखैना फैबा रुटि थागोन ओंखाम थागोन दे ओंखामा जोङो लोगो संनानै होगोन आरो मोनखायो आरो मोनखायो ओंख्रि रेडिखा ओंखामखौल' संनांगोन आरो नर्मेलि ओंख्रिफ्रा मा थागोन जेनेबा लकेल डिश गोबाङानो सानो नालाय मा थागोन ना बेदर अनला थागोन बिदिनो भेजबो थागोन भाजि भुजि बेफोर थाजोबगोन आरो ना ओमफ्राय अनला सबाय बेफोर थागोन आरो मिरामिस आगोलनिफ्रायनो आङो माने उदालगुरिखौनो गारनो हाया आरो ना आङो मा खारनाव ओरैनो उदालगुरिखौनो मोजां मोनो आरो बांसिन उदालगुरियावनो थानानै माने 7 बोसोर रानिं जाबाय आं उदालगुरियाव थानाया जोंनि आब'मोननाव थायोमोन आङो दा ओमफ्राय आं दा बिजनेस मावनायखाय भारा न'आव थायो आरो दा ओरैनो नोंथाङा क्वालिफिकेसन बेसेबांसो खालामदों आं एसेबांथ' खालामाखै माने जानो गैयै मानसि नालाय गावनि आन्था गावनि रोंगौथिनि आन्था बिजनेस लाइनाव दिनै नोंथाङा दिनै माने उन्दैनिफ्रायनो गुबुननि दखानफोरावहाय थानाय जायोमोन आरोना आङो बिदिनो आइडिया मोनलांबाय गुबुनखौ नुयैनो ओमफ्राय आरो ससियेल मिडियायाव ओंखारनानै एसे आइडियाखौ बांसिन मोनबाय आरो दिनै नोंथांमोननि सासे इयुथ देरफुनाय बा आइजोखौ माबायदि थुलुंगा होनो सानदों जे बेबायदि आइजोफ्राबो मालाबाबो जेनना होननानै मा थुलुंगा होनो सानदों गोबाङानो माने गोबां नार्भास नाजानाय थायोब्ला माने जोंनि आइजोफोराबो दाथ' गोबाङानो मैगं बेफारि दाउ बेफारि अमा बेफारि गोबां दङ माखासेफोरा साक्सेस जानो हादों माखासेफोरा साक्सेस जानो हायाखै माने जेननानै थानाङा नाजाबाय थानांगौ बिदिनो मावनांगौ फिसायनि सायावल' ओंखाम ओंख्रि संबाल' जाया हिनजावफोराबो माने नाजानांगौ आरो हौवाजों लोगोसे हिनजावाबो नाजाफाबा मोजांसिन जायो आरो आंथ' जिर'निफ्रायनो माबा खालामदों जिर'निफ्रायनो माने ससियेल मिडियानि जिखिनि थाइसे थाइनै मोनोमोन बेफोरखौनो जमा खालामनानै बेलेग गिबिन माने खामानि मावलांबाय बेयाव थाइसे बेयाव थाइसे आरो ससियेल मिडियानिफ्रायनो बांसिन आं माबाखौ मोनदों आरो बेनिफ्रायनो रां मोननानैनो बेफोरखौहाय खाबु मोनदों आरो